हेलौ लोगोफोर, नोंथांमोना आंनि बेलासिनि गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनोबो जासिहरनाय जाबाय। जोंनिथ' गाबोन सानदेआवहाय फादार्स डे प्रग्राम जानो हागौ बयबो मिथिखादों। गाबोन फादार्स डे प्रग्राम दं। जाय गथ'फोरा गावबा गावनि बिमा बिफानोहाय गाबोननि फादार्स डे प्रग्रामनि गेजेरजों जि बिमा बिफाफोरनो होनो जि मान हिसाबै जि बुस्थुफोरखौहाय बिमा बिफानो बायनानै होगोन, नोंथांमोना सोर साबेसेया मा बायनानै होनो सानदों नोंथांमोना कमेन्टआवहाय खोन्थाहरदो। सोर मा होयो। सोरबा गस्ला होनो हागोन, सोरबा बेबायदिनो गामसा होनो हागोन, आरो सोरबा बिदिनो फिसा फेनला बुस्थुफोरबो बायनानै होनो हागोन आरो जायहा जि बुस्थुखौ बायनानै होनो थाखाय गावनि फादार्स डे प्रग्रामाव थांखि लाबाय, नोंथांमोना कमेन्टआवहाय खिन्थाहरदो जेन' जों बयबो गावजों गाव मिथिलायनो हानाय बायदि। गेलेलै लोगोफोर, बोरायथारबाय, 35 इयार्स जाबाय, बोरायखागोन। बै उनावनो दाबो 25ल' बावनाय, उनावनो 25 इयार्स गोगोमबा नुखायो। कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर, गाबोन जे फादार्स डे प्रग्राम दङ, फादार्स डे प्रग्रामावहाय नोंथांमोना गावबा गावनि बिमा बिफानोहाय जि मान बावनाय समाय जि बुस्थुफोरखौ होनो थाखाय थांखि लादों, बेखौ कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय।